गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। बेजों लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ। बेजों लोगोसे मिजिंथियो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामगोन आरो लोगोसे जुदि चेनेलखौ अनसायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो आरो अननानै प्लिज बेल आइकनखौबो थुनानै लादो। आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा माखासे नंखाय खोथा बुंनायनि थाखाय माखासे सुबुंफोरजों गाज्रि मोनजादों, खुद्रि जादों, रागा जोंजादों आरो बिथाङा माखासे खोथा बुंजादों। दा बियो मानो जाखो? जाय मिजिंजों जाय आसाजों बिटिआरखौ एग्रिमेन्ट खालामनानै लाबोदोंमोन आरो बे बिटिआरानो जुदि बिटिआरखौ दैदेनग्रा बिथांमोनानो जुदि रायजो राजाफोरनि सिगाङाव नंखाय खोथा बुङोब्ला अब्ला जों बिटिआरजों बेसेबां जौगागोन, बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जोङो बेसेबां दावगानो हागोन, बा आथिखालनि बिटिआरनि दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव जोंनि समाजा बा जोंनि रायजोआ बेसेबां जौगानो हागोन सन्देह जानानै फैबाय। बिदिब्ला नायनि प्रमद बर' सारा मा नंखाय खोथा बुङामोन आरो बेखौ नायखांनानै आरोबाव प्रमद बर' सारा बे हाबाफारिनि सायाव आरो मा फिनजाथाय होदों बेखौबो जोङो खेबसेनो नायनानै लादिनि। जों मानगोनां प्रमद बर' बिथांनियाव सोङो, नोंथांनि फिसालाया जुदि नोंथांनाव सोङोब्ला बाबा आंनो मम' चावमिन जानो लुबैदों, अब्ला नोंथाङा स्करपियन होगोन नामा, खांख्राइ मेथाइखौबो होगोन नामा? होआ ना? आरो नोंथाङा बुंदोंमोन जेब्ला 2020आव इलेक्सन केम्पेइनाव जे आङो पावाराव फैयोब्ला आङो एजुकेसनखौ फार्स्ट प्रिफारेन्स होनाय जागोन। अब्ला नोंथाङा मानो वाइ डिड इउ मेक लास्ट, जोंखौ मानो दासिमबो लास्टआव खालामखो? एजुकेसन सेक्टरखौ नोंथाङा मानो बयनिफ्राय नेग्लिजेन्स खालामखो? नोंथाङा जुदि दुरान काप खुंनो हायोब्ला, नलेज फेस्टिभेल खुंनो हायोब्ला आरो साइन्स स्टेडियामखौ मास मोनसेनि गेजेराव बानायनो हायोब्ला जोंनि टेट क्वालिफाइडखौ बोसोरथामबाब्लाबो मानो दिनैसिम होनो हायाखै? वाइ डु इउ मेक लास्ट, मानो लास्ट खालामखो? आरो नोंथाङा बुंदों आगोलसो जे जोङो टेट क्वालिफाइडखौ 75% होबाय। नोंथाङा बे टेट क्वालिफाइडखौ सुइजारलेण्डआव हैदोंमोन नामा? जोंनि बिटिआरावथ' दाबो 75% टेट क्वालिफाइड होआखै। नोंथाङा सुइजारलेण्डआव हैदोंब्ला अननानै सुइजारलेण्डनिफ्राय बड'लेण्डआव लाबोफिन। आरो जों खावलायो, since 2017 to 2023 Assam has appointed more than 6 times, नाथाय why not single in BTR? आसामाव जुदि 6थि खेब फोरोंगिरि थिसनथाइ होनो हायोब्ला जोंनि बिटिआराव बड'लेण्डआव खनसेबो माने थिसनथाइ होनो हाया। आरो मिस्टार दिपेन बर' प्रेसिडेन्ट अफ एबसु, नोंथाङा बुंदों आरोबाव नोंथाङा बेबायदि बुंदों जे टेट खुंबावनांगौ। जोंनि बिटिआराव सिन्स 2017 टु 23 जोङो मर देन 20,000 टेट क्वालिफाइड दङ। अब्ला नोंथाङा मा डाटा लानानै टेट खुंबावनांगौ बुंखो? ना नोंथांनि डाटाया अखाफोराव थायो नामा? बे जोंनि सोंथि। आरो जोङो खावलायदों जे जोङो बोसोरे बोसोर भिक्टिमाइज जानो जों गोसो गैलिया। बेनिखायनो जों खावलायो, जुदि प्रमद बर' नोंथाङा जुदि जों टेट क्वालिफाइड होनायनि साबिखौ सुइजारलेण्डआव हैदोंब्ला अननानै बिटिआराव लाबोफिन आरो थाबैनो बे अक्ट'बर दानावनो जोंनो फोरोंगिरि थिसनथाइखौ होनांगौ। जों गले गले खावलायो मानगोनां प्रमद बर', नोंथाङा थाबैनो बे अक्ट'बरनि दानावनो जोंनो रिक्रुटमेन्टखौ होनांगौ आरो थाबैनो एडभार्टाइज होनायजों लोगोसे जोंनि बिटिआरनि जेसेबांनाखि गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालि दं बेनि फोरोंगिरिनि समादानखौ नोंथाङा थाबैनो होनांगौ। थेंक इउ। जोबोद थाबैनो बिसोरनो एपइन्टमेन्ट होनो थाखाय हाबाफारिखौ जों लाबाय थादों एबा प्रजेक्टखौ जों लाबाय थादों। नाथाय खोथाया जाहैबाय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जों एसआइउखौ मोनाखै। दा स्टेट गभर्नमेन्टआ जोंनियाव जिखिनि कुवेरि खालामदों गासैबो रिपर्टखौ जों हरबाय, थेवबो जोङो एसआइउखौ मोनाखै। जेब्लायनो एसआइउखौ मोनगोन अब्लानो जोङो एपइन्टमेन्ट होगोन। मानोना जोंनो हागौमानि फोरोंगिरि नांगौ, जेसेबां थाबनो हागौ जोंनो फोरोंगिरि नांगौ, मोजां फोरोंगिरि नांगौ। दा नंखायनो जोङो जेब्लायनो एसआइउखौ मोनगोन जोङो खुनु लेट खालामाजासे थाबैनो जोङो बिथांमोननि साख्रिखौ जाय टेट पास खालामखानानै दङ, जाय गोदानै पास खालामबाय, जाय 99नि थालांनाय, बे बयखौबो लानानै जोङो एसआइउनि सायाव बेस खालामनानै बिथांमोननि एपइन्टमेन्टखौ होगोन। जुदि बिथांमोना जेबो खामानि मोनाखै, बेस्थ' जानो लुबैदों, अब्ला बिथांमोनाथ' धरना होबाय थानो हायो, आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। बे ससे भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना निस्सय हमनो हाबाय जे आथिखालनि राजनितिकआ बबे लामाजों थांगासिनो दङ। मानो बेबायदि जाखो? नंखाय खोथाखौ बुंनानै दिनैहाय मानो बेफोरबायदि गाज्रि खोथा बुंजाखो? थार लामाजों जुदि सोलिदोंबा, सैथो लामाजों जुदि आगान सुरदोंबा, मोजाङै मोजां जुदि
जौगाथायखौ डेभेलपमेन्टखौ लाबोनो सानदोंब्ला बा रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनो सानदोंब्ला दिनै रायजो राजाफोरखौनो मानो थगायखो नंखाय खोथा बुंनानै निस्सय रागा जोंखागोन। आरो बिथाङा बुंदों माखासे खोथा आरोबाव जे बिथांमोनहा जे टेट क्वालिफाइड केन्डिडेट बिथांमोनहा जेबो खामानि गैयाब्ला धरनाखौनो खालामबाय थानो हागोन होनना बुंदों। बेथ' मोजां राव नङाना, बिदिथ' बुंनो नाङा। हानायमानि बिथांमोनखौ बुजायनानै दोननोसो नाजानांगौ। नाथाय बिथाङा बेबायदि खोथा बुंनानै सोरखौ मा बुंनो नागिरदों बा सोरनि सिगाङाव मा फोरमायनो नागिरदों बेखौ आं दा बुंथ'नो हालिया। आदसा बे जानानै थांबाय। दानिया आरो गुबुन मोनसे आयदा दङ। गुबुन मोनसे आयदाया जाहैबाय दाख्लै साननैसो सिगां इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बायदिसिना खोथा बुंदोंमोन नैबे बिपिएफ पार्टिनि सायाव आरोखि। जे सासेबो इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा बिपिएफआव जयेन जायाखै होननानै। नाथाय नैबे ससे भिडिअखौ नायदो, नोंथांमोनहा बुजिगोन जे इउपिपिएलनि मानसिफ्रा बिपिएफआव जयेन जामारदोंना जामाराखै होनबानो बुजिगोन। मोननैल' फिसा खौरां, बेखौल' नाय। মই ইপিএল বাদ দি কিনে মই এতিয়া বিপিএফত জইনিং হ'লোঁ। জইনিং ভাল লগা নাই। আমি ৩-৪ বছৰ তাৰপিছত ঘূৰা ফেৰা বহুত কৰিলোঁ। আমাৰ মৰা বেকাৰ ফালে কোনো উন্নতি কৰা নাই। সেইকাৰণে মই ইপিএল ত্যাগ কৰি দিলোঁ। আজিৰ পৰা মই বিপিএফত জইন কৰিলোঁ। কিয় জইন কৰিলে বিপিএফত? বিপিএফ দলটো ভাল। আপুনি কোন দল আছিলে? আমি হেৰিত আছিলোঁ APFL-ত আগত। কিমান টাইমত আছিলে? বেছি দিন নাই, এই ইহঁতৰ নতুন আহাৰ পে সমষ্টি কি পৰে? আমাৰ হেৰি মধুগুৰি ক'ত পৰে আপোনাৰ? ভকতপাৰা। বিপিএফত জইন কৰা হ'ল। আপোনালোকে জানে মই দীৰ্ঘ সময়ৰ পৰা কলেগাঁও আঞ্চলিক ছাত্ৰ সন্থাত 12 বছৰ সময় দিছোঁ। পৰৱৰ্তী সময়ত মই কলেগাঁও আঞ্চলিক ছাত্ৰ সন্থাৰ সাধাৰণ সম্পাদকৰ দৰে দায়িত্বত আছিলোঁ। তাৰপিছত ৰাজনৈতিক দল অসম গণ পৰিষদৰ ভাতৃ সংগঠন দৰং জিলা সমিতিৰ অসম যুৱ পৰিষদৰ মই সাধাৰণ সম্পাদকৰ দায়িত্ব চম্ভালিছিলোঁ। তাৰ পৰৱৰ্তী পৰ্যায়ত মই অসম গণ পৰিষদৰ পৰা পদত্যাগ কৰি বিভিন্ন সামাজিক অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠানৰ লগত জড়িত হৈ আছিলোঁ। মই বিদেশী অঞ্চলত দুটা আঞ্চলিক ৰাজনৈতিক দলৰ বিশেষভাৱে মই প্ৰত্যক্ষ কৰিছোঁ। তেওঁলোকৰ বিশেষকৈ বিপিএফ দল, আগৰৱা মহিলাৰ নেতৃত্বত বিপিএফ দলে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীক লগত লৈ যি ধৰণে তেখেতে আগবাঢ়ি গৈ আছে, তেখেতৰ শাসনকালত যি ধৰণে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ উন্নয়নৰ হকে কাম কৰিছিলে, মই তেখেতৰ নীতি আদৰ্শক খুবেই ভাল পাওঁ। আৰু সেই উদ্দেশ্যে আজি মই তেখেতৰ উপস্থিতিত কলেগাঁও ব্লক বিপিএফৰ উদ্যোগত যি যোগদান কাৰ্যসূচী হৈছে আৰু ইয়াত মই আজি আনুষ্ঠানিকভাৱে যোগদান কৰিছোঁ। भिडिअखौ नायनानै निस्सय नोंथांमोना हमनो हाबाय जे आथिखालनि राजनितिका माबायदि सोलिगासिनो दङ आरो सोर माबायदि खोथा बुंगासिनो दं गाव गावनि गाद्दिखौ लानानै, गाव गावनि पलिटिक्स केरियारखौ लानानै। दा आं गोबांथार खोथा बुंनो सानाखिसै। जाय बिथांमोना जोबजासिम नायबाय बिथांमोनसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो मिजिंथियो नोंथांमोना निस्सय कमेन्ट खालामगोन आरो नोंथांमोननि कमेन्टखौ बिथा खालामनानैनो आङो उनावहाय भिडिअ बानायनो सेस्था खालामगोन। दिनैनि थाखाय एसेनोसै। थेंक इउ, गोजोन्थों, जय बर' हारिनि।